खुलुमबाय फिन खनसेबाव नोंथांमोनखौ जोंनि चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना निबो नुदों जों माखासे बोखाव खोन्दोनि बिदिन्थिफोर लादों 1/2 3/4 4/5 6/5 आरो 7/4 बेबायदि अनजिमाफोरखौ जों बोखाव खोन्दो होननानै बुङो। बोखाव खोन्दोआव मा थायो जोङो फान आरो जब थायो। नोंथांमोना निबो नुदों बोखाव खोन्दोआ गुबुन गुबुन रोखोमनि जानो हागौ। माब्लाबा फाना जबनिख्रुइ दुइसिनबो जागोन आरो माब्लाबा समाव फाना जबनिख्रुइ देरसिनबो जानो हागौ। बे हिसाबै बोखाव खोन्दोआ माखासे बाहागोआव रानजानाय। जोङो बोखाव खोन्दोनि माखासे रोखोम एबा बाहागोफोरखौ जों नायलांदिनि। बोखाव खोन्दोनि रोखोमफोर बोखाव खोन्दोनि रोखोमाव जोङो नैफोरखौ मोनो। फार्स्टआवनो दङ नंगुबै बोखाव खोन्दो, प्रपार फ्रेक्शन्स। दा नंगुबै बोखाव खोन्दो प्रपार फ्रेक्शन, बे नंगुबै बोखाव खोन्दोआ माबायदिखौ बुङो जोङो माखासे एग्जाम्पल होदिनि। जेरै 1/2 3/4 4/5 6/7 नैफोरबायदि जायफोर बोखाव खोन्दोनि फाना जबनिख्रुइ दुइसिन जायो बैबायदि बोखाव खोन्दोफोरखौ जोङो नंगुबै बोखाव खोन्दो होननानै बुङो। नोंथांमोना मोजाङै थाल लाबानो जाबाय। फाना जबनिख्रुइ दुइसिन बैबायदि बोखाव खोन्दोआ नंगुबै बोखाव खोन्दो जायो। आरो बिनि उनाव दङ नंराय बोखाव खोन्दो, improper improper fractions। दा बिनिबो जोङो माखासे एग्जाम्पल दिन्थिनि। बेफोरनो जाहैबाय 3/2 4/3 5/4 6/5 नैबे रोखोमनि अनजिमाफोरखौ जोङो नंराय बोखाव खोन्दो होननानै बुंनाय जायो। जायनि जबा फाना जबनिख्रुइ देरसिन बैबायदि बोखाव खोन्दोखौ जोङो नंराय बोखाव खोन्दो लायो। दा बिनि उनाव जोङो 3 नाम्बाराव महरसे बोखाव खोन्दो, लाइक फ्रेक्शन। दा महरसे बोखाव खोन्दोआ माबायदिया जायो जों एग्जाम्पल लानि। 1/2 3/2 5/2 7/2 नैबिदि टाइपनि बोखाव खोन्दोफोरखौ जोङो महरसे बोखाव खोन्दो होनना बुङो। दा नोंथांमोना नुगासिनो नैबेयाव गाहायनि जबा गासिबो जबनि माना एखे गोजा। बेबायदि बोखाव खोन्दोखौ जोङो महरसे बोखाव खोन्दो होननानै बुंनाय जायो। आरो बिनि उनाव जों मोनगोन महरसे नङि बोखाव खोन्दो, unlike fractions। महरसे नङि बोखाव खोन्दोआ बिदिन्थि लानि जोङो बेखौबो। नैबे टाइपनि बोखाव खोन्दोखौ जोङो महरसे नङि बोखाव खोन्दो एबा आनलाइक फ्रेक्शन्स होननानै बुंनाय जायो। जेराव नंगुबै बोखाव खोन्दो आरो नंराय बोखाव खोन्दो बे बिनिबो थानो हागौ गासैखौबो जोङो जयैनो महरसे नङि बोखाव खोन्दो होननानै बुंनाय जायो। 5 नाम्बाराव दङ दशमिक बोखाव खोन्दो, डेसिमेल फ्रेक्शन्स। दा बै दशमिक बोखाव खोन्दोआ माबायदि जायो जोङो बिदिन्थि लानानै फोरमायलांनि। बिदिन्थि हिसाबै जोङो नैबे 0.1 0.01
0.001 0.0001 नैबे अनजिमाफोर दशमिक अनजिमाफोरखौ लाबाय दा बै बे दशमिक अनजिमाफोरनि बोखावखोन्दो महरा माबायदि जागोन नैबेयाव नायदो जितु नैबे अनजिमाना दशमिकआ नखरसे बारनानै दं बे हिसाबै जों बेखौ बोखावखोन्दो महराव 1/10 लिरनो हायो आरो नैबे नेक्स्टनिया दशमिकआ नखरनै बारनाय हिसाबै जों 1/100 जागोन ना नैबे मोनसेनिया 1/1000 आरो नैबेनिया 1/10,000 नैबायदि जोङो दशमिक अनजिमाफोरखौ बोखावखोन्दो महराव लिरोबा बेबायदि लिरनो हागोन दशमिकआ मोनबेसे नखर बेसे बारदों बे हिसाबाव नैबे गाहायनि जबनि माना जागोन दा दशमिक बोखावखोन्दोआ बेखिनियानो दा बिनि उनाव जों सावरायगोन गलाय गथाय बोखावखोन्दो गलाय गथाय बोखावखोन्दो गलाय गथाय बोखावखोन्दोआ माबायदि जायो बेनि थाखायबो जोङो एग्जाम्पल माखासे लानानै दिन्थिनि बेफोरबायदि अनजिमाखौ जोङो गलाय गथाय बोखावखोन्दो होनना बुंनाय जायो बेखौ जोङो बर'आव फरायोबा 1 गथा 2 बाहागोनि 1 2 गथा 4 बाहागोनि 3 3 गथा 5 बाहागोनि 1 बेबायदि जों फरायनो हायो गलाय गथाय बोखावखोन्दोनिखौ दा बेबायदि गलाय गथाय बोखावखोन्दोखौ जुदि जोङो नंगुबै बोखावखोन्दोआव सोलायनोबा जोङो बेबायदि खालामनो हायो 1 गथा 2 बाहागोनि 1 खौ जोङो नंगुबै बोखावखोन्दोआव सोलायनोबा जोङो फार्स्टआवनो नैबे गाहायनि जबजों नैबेजों सानजाब हरनांगोन 2 सानजाबसे 2 ओमफ्राय नैबे गोजौनि जों प्लास खालामनांगोन अब्ला 2 सानजाबसे 2 दाजाबसे गोजौआव 3 जागोन ओमफ्राय गाहायाव बे 2 जागोन नैबायदि टाइपआव जोङो गलाय गथाय बोखावखोन्दोखौ नंगुबै बोखावखोन्दोआव सोलायनो हायो आरो मोनसे खोन्थाबावनि आं नैबे सेकेन्डनिखौबो 2 गथा 4 बाहागोनि 3 बेखौ जुदि जों नंगुबै बोखावखोन्दोआव सोलायनोबा जों गिबियावनो नैबेसोर मोननैखौ सानजाबना लानांगोन बिनि उनाव नैबेखौ प्लास खालामनांगोन अब्ला 4 सानजाबनै 8 8 जों 3 दाजाबोबा 11 जागोन गाहायाव 4 थागोन बेबायदि जोङो गलाय गथाय बोखावखोन्दोखौ नंगुबै बोखावखोन्दोआव सोलायनो हायो दा जोंनि बोखावखोन्दोनि रोखोमखौ जोङो सावरायनाया बेखिनियानो बोखावखोन्दोनि रोखोमा माखासे दंबावोब्लाबो जोङो बेखिनिखौनो जों सावरायबाय दा जों सावरायनायखौ आगबारायलांदिनि बोखावखोन्दोफोरनि दाजाबनाय बोखावखोन्दोफोरनि दानख'नाय आरो बोखावखोन्दोफोरनि राननाय गिबियावनो जोङो दा बोखावखोन्दोनि दाजाबनाय बोखावखोन्दोजों बोखावखोन्दोखौ जों माबायदि दाजाबनाय जायो जों बै बोखावखोन्दोनि दाजाबनायखौ सोलोंफिनो बेनि थाखाय जोङो मोनसे एग्जाम्पल लानि एग्जाम्पलाव जों लागोन 2/3 प्लास 5/6 बेयाव नोंथांमोना नुगासिनो जों मोननै बोखावखोन्दो लादों आरो बै बोखावखोन्दोखौ जों माबायदि दाजाबो बे बोखावखोन्दोनि दाजाबनायखौ जोङो सल्भ खालामबा ओरै जागोन जोङो गिबियावनो नैबे गाहायनि जब मोननैनि जोङो एलसिएम दुसासा लाग्रोनांगोन अब्ला बिनि दुसासाया 3 6 जों नैबे अनजिमाफोरखौ गासैखौबो सानजाबजोबनांगोन 3 सानजाब 1 सानजाब 2 अब्ला जों बेसेबां मोनगोन 6 मोनगोन अब्ला नैबे 3 आरो 3 आरो 6 बे मोननैनि एलसिएम एबा दुसासाया 6 जागोन दा बिनि उनाव जों मा खालामनांगौ नैबे 3जों नैबे 6 खौ राननांगौ 3जों 6 खौ रानोबा जोङो 2 मोनगोन ओमफ्राय बै 2 मोननायजों नैबे गोजौनि 2जों सानजाब हरबा 2 सानजाब 2 4 जागोन आरो बेनाबो नैबे 6जों नैबे 6 खौ रानहरनांगोन जोङो गाहायनिजों गाहायनिखौ 6जों 6 खौ रानोबा 1 मोनगोन 1जों 5 खौ सानजाब हरनांगोन 1 सानजाब 5 दानिया जों गोजौनिखौ दाजाबोबा 4जों 5जों 9 जागोन 6 दानिया जोङो नैबेखौ दुइसिन महराव लांजायोब्ला बोखावखोन्दोनि दुइसिन महराव लांजायोबा जों दुइसिन महराव लांना दोननो हायो जों बेखौ दुइसिन महराव लांनो हायो दुइसिन महराव लांबा 3 सानजाब 3 9 3 सानजाब 2 6 बेबायदि दाननायखौबो दिन्थिनो हायो जोङो होमबा नैबे बोखावखोन्दोनि दाजाब गासैया 3/2 जागोन होमबा नोंथांमोना बेजोंनो गुबुन गुबुन बोखावखोन्दोफोरनि दाजाबनायखौ जों बेबायदि सोलोंनो हागोन जोङो दा मोनसे बिदिन्थिजोंनो जोङो बोखावखोन्दोनि दाजाबनायखौ दिन्थिबाय बिनि उनाव जोङो दायो सावरायगोन बोखावखोन्दोनि दानख'नाय बिनि थाखायबो जोङो सिगाङाव लानाय एग्जाम्पलफोर लानि दा जोङो बोखावखोन्दोनि दानख'नायाव बिदिन्थि हिसाबै सिगाङाव लानाय बिदिन्थिखौनो जों लाफिनबाय 2/3 माइनास 5/6 दा बिसोर मोननै बोखावखोन्दोनि दानख' गासैया बेसेबां जागोन बेखौ दिहुननोब्लाबो जों गिबियावनो नैबे गाहाय मोननैनि दुसासाखौ लाग्रोनांगोन बा दुसासाया
3 into 1 into 2 दुसासेया 6 जागोन बिसिनाबो 3 जों 6 जोंनि दुसासेया 6 जागोन दा जोङो 3 जों 6 खौ रानोबा 2 सानजाब 2 4 जागोन बिनि उनाव 6 जों 6 खौ रानोबा 1 सानजाब 5 बा गोजौनिखौ दानख'बा -1 ओमफ्राय 6 अब्ला नैबे बोखाव खोन्दोफोरनि दानख' गासैया -1/6 जागोन जोङो बोखाव खोन्दोफोरनि दानख' गासै दिहुननांगौबा बे आदबजों जोङो बानायबानो दिहुननो हायो दा बिनि उनाव सावरायगोन जोङो बोखाव खोन्दोनि राननाय दा जोङो बोखाव खोन्दोनि राननायनि थाखाय बोखाव खोन्दोजों बोखाव खोन्दो माबायदि रानो बेनि थाखाय जों मोनसे एग्जाम्पल लादिनि 2/3 आरो मोनसेखौ लागोन जोङो 5/6 दा जोङो बे मोननै बोखाव खोन्दोखौ माबायदि रानगोन नोंथांमोना बानायनायखौ गोसो होनानै नायला जोङो नैबे राननाय सिनखौ जोङो सानजाब होनो हायो राननायखौ सानजाब होनो हायो दा बे राननायखौ सानजाब होनाय लोगो लोगो जोङो नैबे आगदानिया उल्थाय जागोन गाहायनिया गोजौआव गोजौना गाहायाव फैगोन आरो बिनि उनाव जोङो नोजोर होनांगोन जोङो दानलायनो हायो नामा होमबा नैबे 3 जों बे 6 खौ दानोबा 3 जागोन नैबे 1 दा नुबाय जोङो दानलाय जाला अब्ला जों मा खालामनांगौ गाहायनिजों गाहायनि सानजाबनांगोन आरो गोजौनिजों गोजौनि सानजाबनांगोन 2 सानजाब 3 6 जाहैबाय गाहायनिया 1 सानजाब 5 अब्ला नैबे बोखाव खोन्दोफोरनि राननायनि रानगासेया 6/5 जागोन बेबायदि जोङो बोखाव खोन्दोफोरखौ राननो हायो दा बिनि उनाव दङ बोखाव खोन्दोनि सानजाबनाय दा बोखाव खोन्दोजों बोखाव खोन्दोखौ माबायदि सानजाबनाय जायो बेखौ सावरायनो थाखाय जोङो मोनसे बिदिन्थि लादिनि बिदिन्थिखौ जों लागोन 4/5 into 1/8 बे मोननै बोखाव खोन्दोखौ लाबाय जोङो दा बिसोर मोननैखौ जोङो माबायदि सानजाबगोन नोंथांमोना एसे नोजोर होबानो जाबाय बे मोननै बोखाव खोन्दोनि गेजेराव गोजौनि गाहायनि जिहेतु सानजाब दं गेजेराव दानलायनो हायो नामा बेखौ जोङो नोजोर होग्रोनांगोन बिनि उनाव दानलाय जायाबा जोङो गोजौनिजों गोजौनि सानजाबनांगोन आरो गाहायनिजों गाहायनि सानजाबबानो जोङो बे मोननै बोखाव खोन्दोनि सानजाबगासेखौ मोननो हायो दा जों बेयाव नुबाय नैबे 4 जों नैबे 8 जोंखौ जों दानहरनो हायो नैबे 2 जागोन नैबे 1 4 सानजाबनि 8 दा नायबाय जोङो दानलाय जाला अब्ला जों मा खालामनांगौ गोजौनिजों गोजौनि सानजाबनांगोन गाहायनि गाहायनि सानजाबबानो बिनि सानजाबगासेखौ दिहुननो हायो 1 सानजाब 1 5 सानजाब 2 अब्ला बे मोननै बोखाव खोन्दो अनजिमानि सानजाबगासेया 1/10 बेखिनियानो दिनैनि सावरायनाया बेखिनियावनो आसा खालामबाय नोंथांमोना एसेबाबो हेफाजाब मोनगोन आरो एसेबाबो बुजिनो हादों जोंनि बे भिडिअजों आरो जोङो फैबाय थानाय भिडिअआव बोखाव खोन्दोनि जौगाफारियाव साजायनाय आरो हायगाफारियाव साजायनाय बिनि मोनसे भिडिअ लाबोगोन बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायबाय था आरो जोबथारनायाव खावलायनो लुबैदों साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना हो जोंनि चेनेलखौ लाइक खालाम आरो शेयार खालामना हो गोजोन्थों